Hello everyone, welcome back to my YouTube channel Bidin vlog. I hope guys all are doing well. So logo dini godan video boikaobw ani goसो गोरबोनाय बर'नि थाबाय आसा खालामो गासिबो मोजां दं. So logo दायो जोङो खालापातराव दंफैयो आरोना ओमफ्राय बेनिफ्राय जोङो गुरुदंमार लेकआव थांनो नागिरदों ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम. Let's go. bara mengono dia kok simpul जालामोनथ' र' जग्रुलांदों मानो सोर थिननाय नोंसोरखौ मानो होख्रावलाबायनो थिननाय सोर आं साहा लोंनो ब्रेक लाखिथ'बाय जों गारिखौ ओमफ्राय नै भिउआ आरोना लोगोफोर नै बरिया ओरै एखे बरफ दंबावोसो नै मेगि जाहैनोसै आरोना जों लोगोफोर डमिनार मेगि मोनजायो दा नों जाखांबाय जाया हा मेगि जाबाय आरोना गाइस जोङो नै इसेल' होदोंमोन आं थेवबो गोसाबो आं सिगांनो बेयावनो जादों आंलाय ओंखारनायावनो आं बेयाव जायाखै मेगि जाबाय आरोना जों लोगोफोर ओरैबायदि गुसु आरोना जायगाया ओमफ्राय नै जि बार हिउ हिउ बारखायो बेयाव मेगि जाबाय जों दखानाव ओमफ्राय पपकर्न लाबाय बिदि गोजौ जायगायाव पपकर्न जानांगौ जाहैदों अक्सिजेन खम जायगायाव राइडार लोग आ रहा है लेक मोनफैबाय आरोना लोगोफोरजोंनो ना लोगोफोरजों थानोनो हाला याव ओरैबायदि खर' गिदिंजोब्बाय फट'बो मोनसेबो लानो हायासै आरोना लोगोफोर मेम'रि हिसाबै स' लोगोफोर दायो जोङो लाचेननिफ्राय लाचेनाव थांसै आरोना गुरुदंमार लेकनिफ्राय फैनानै लाचेननि मैया थानाय हटेलाव फैफिनोमोन जोङो 3 hours later. हेलौ खुलुमबाय लोगोफोर हाय लोगोफोर माबोरै दं जों दा दंफैयो नर्थ सिक्किमनि लाचुंआव जायगाया जोबोद मोजां जों गाबोन सोरांब्लानो यामथां पिलियाव थांगोन बेवहाय थांनानै जों नायनोसै यामथां पिलिनि भिउखौ माबायदि ओमफ्राय बेनिफ्राय बे हटेलावनो फैफिनगोन जोङो बेयाव लान्च खालामनानै डाइरेक्ट गेंटकआव थांगोन आरोना ओमफ्राय गेंटकनिफ्राय गेंटकआव हरसे थानानै नेक्स्ट डेआव जों डाइरेक्ट न'आव थांफिनसिगोन दिनैनि ट्रिपखौ एसे बुंनानै होदो दिनैनि ट्रिपआ जोंना लाचेननिफ्राय कालापातर थांदों आरोना बरफ गोजा आरोना ओमफ्राय कालापातरनि फिटआ जादों 18,519 आरोना लोगोफोर अक्सिजेन लेभेला बेयावबो एसे खम जायो होमबाबो बेयाव बांद्राय इदिद्राय जाया आरोना ओमफ्राय डाइरेक्ट बे कालापातरनिफ्राय जोङो कालापातरनिफ्राय फैनानै इन्डियानि हाइएस्ट लेक गुरुदंमार बेवहाय जों थांदोंमोन बेवहायबो माने अक्सिजेन लेभेलाहाय बहुत खम आरोना बारा जोबोद गुसु माने बारनि थाखायनो हां लानो हायै बायदि जायो आरो माने गारिनिफ्राय ओंखारबानो नोङो खर' गिदिंना गोलैनो बायदि मोनखायो आरोना ओमफ्राय एक्चुअली जों बे जायगायावहाय बारा गोबावखौनो थानो हायासै माने
like 5 minutes 5 minutes ल' थानानै जों थाबैनो फैफिनदों आरो माने गोबावखौनो थानो हायासै आरो माने मोनसेबो फटक लानो हायासै आंहा बिथाङाबो हायासै जाहैदों मेम'रिसानो गैला आरोना जोंना बेयाव आरो गुरुदंमारनि फिटआ बेसेमोन 17,800 फिट आरोना गुरुदंमारनिया गुरुदंमारनिफ्राय फैनानै माने लाचिनाव फैफिनो जों हटेलाव फैनानै माने उन्दुनानैसो थाफैनांबाय आरो ओंखामखौनो जानो हाफैयासै माने खबनै खबथामल' जानानै जों उन्दुनानै थाफिनबाय दसे रेस्ट लानानै बेवहाय लाचुङाव फैफिननाय जाबाय आरो माने फैनायावनो माने एसे गाहायाव फैफिनबाय नालाय जों माने एसे एनार्जिया स्ट्रेंथआव फैफिनबाय आरो माने ओमफ्राय जोंनाथ' गुरुदंमारनि भिडिअआ बांद्राय मोजां जायासै आरोना लोगोफोर भिडिअखौनो लानो हाखायाखै नालाय बिदिनो खर'आनो जाखाया बिदि भिडिअ लालायनो ओमफ्राय गोसा रायलायबाथ' नों जाखाथारा आरोना डाइरेक्ट डाउन जाखायो अक्सिजेनानो लानो हाया नालाय ओमफ्राय भिडिअखौबो जोङो दिनैनिखौ बेखिनियाव फोजोबसै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम ओमफ्राय चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामदो बाय बाय जय बर' हारिनि